हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंहा दिनै ओंख्रि गोबाब ओंख्रि जाबावसिगोन आरोना लोगोफोर। नै सायगासिनो आङो माबा जोगोनार बिजौ, ओमफ्राय नैबे सजना बिलाइ गोरलै लाबोदों आरोना, ओमफ्राय फाथो न'निनो सजना बिलाइ गोरलै गोरलैखौ एसे होनोसै, फाथो ओमफ्राय जोगोनार बिजौ सायना लाग्रोनोसै। इयाव जिरायफैनानै लोंफैदोब्रा। सा लोंसै लोगोफोर। नै लाल सा, ओमफ्राय नैबेयाव सिरा एवदों आङो, ओमफ्राय फुङाव सा लोङाखै नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै मैगंखौ सायनानै रेडि लाखाबाय, सुथ'वाखै आङो, सायखांबाय आरो। ओमफ्राय नै बेखौ बाथोन खालामगोन, gwmbri। सा लोंखांनानै लाग्रोनोसै। मिस्थ्रिफोरनो सा होनायावनो नै जोंहाबो लोंसै आरोना बिफाजों आंजों। नै नाथुरा लोगोफोर, नै बे नाथुरजों संलायनोसैलाय ओंख्रि गोबाब। दाख्लै खनसे जाखांबाय, दाख्लैनियाव सजना बिलाइ गैयामोन आरोना। दाख्लैनाबो बिराद गोथाव जादोंमोन, आरो दिनै खनसे जाबावनोसै। दाख्लैनिखौ गोथाव मोननानै दिनै जाबावनोसै आरोना लोगोफोर। सिरि आंबो लाल साखौसो बांसिन लोंखायो जोंहा न'आवबो, मिस्थ्रिफोरनो ओंखायनो लाल साखौनो होबाय थायो। गाइखेर लाबोनाय जाया, एखमबा लाबोयो गाइखेर, लोंनो लुगैथारबा आरो। गाइखेर मोजां मोना नालाय जोंनि बेयाव टाउनाव, लकेल मोनफ्लांबा लाना फैबाय एखमबा। सुनानै लाबोबाय लोगोफोर। नै बेखौ फिसा फिसा हानानै लाबावगोन आङो, नैबे बासनाव बेयाव संसै आरोना। ओमफ्राय नै gwmbriखौबो आङो लेमनानै हाना लाबाय। बेगरखौ सेर'नानै गारबाय आरोना लोगोफोर आङो। बेगर थाबा जानायाव ख्रेब ख्रेब मोनो नालाय। मोनफा मोननै दंबायो दाबो, जेबो नंला। बेखौ आङो रुगोन आरोना नैयाव चाटनि। दै होनानै रुनानै लानोसै। रुनोसै आङो, संख्रै आरो हालदै एसेल' होनानै रुगोन आरोना। रुबाय आरोना लोगोफोर आङो। नै हालदै आरो संख्रि होनानै बेखौ जानबाय। नै बानलुखौ बानलु माबाखौ होबाय आरोना आङो, बानलु थफा थाइनै होबाय, ओमफ्राय संख्रि होबाय, खारदै होनानै रुनोसै। बिथिंजाय gwmbriया रुगासिनो। नै मोजां जाबाय आरोना लोगोफोर। खारदै होनानै एवथाबबाय आङो, एसे एवबावनानै दै होनोसै आरो। दै होनानै नाथुर होनोसै। दै होथ'वाखै आरोना। नै दै होनोसै, मोजां एवबाय आङो, दोलो दोलो जाखाबाय। नै दै होनोसै आङो। एसे होबावनोसै। नाथुरखौ होनोसै आरोना लोगोफोर। खोबना होबाय आं। नै नैबो मोनबाय आरोना। नै
एसे दै दंबावो रानथाबथारथोंसै आङो नै लोगोफोर आंनि माबा गोमब्रि बाथोना रुनानै खांबाय आङो ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर बानलु किं सिलि थाइसे लादों आरोना नै बेजों ओमफ्राय नै सामब्राम दरसे दुन्दिया देग्लिनानै मिक्स खालामसै आरो बेखौ थोरसि आखाइजों ओमफ्राय आंना ओंख्रियाबो मोनबाय लोगोफोर नै गोदौगासिनो साखिनायबाय आङो मोनबाय आरोना साखिनायबाय संख्रि नांबाय बरिया जाबाय आरो फोमोनसै आङो गोथाव मोदोमखाबाय ओंखामबो जानबाय लोगोफोरनि ओरै फारसे खोमोनसै आङो ओंख्रिखौ सामब्रामखौबो हाबाय आङो गोथाव मोदोमखाबाय आरोना लोगोफोर आखाइजों मिक्स खालामसै आरोना लोगोफोर आङो गोथाव मोदोमथारबायलै संख्रिया जादोंना जायाखै नायनोसै आङो नोंसोर बेखौ जानाय नायलाय एसे एसे देलाय एसे एसे जानायब्रा आं थैगोन रोजोब एसे जानायलाय ओंख्रि गोबाब आंखौ भिडिअ दाबानाय नोंखौ देखायाखैना बाबा नों जानायलाय एसे जानायलाय आंखौ दाबानाय होनबायना है पाप्पि ओंखाम जानोसै लोगोफोर नै माबा गोमब्रि बाथोना गोमब्रि बाथोनखौ जानांगोन ना नोंसोरो एसे एसे जा नों होमबालाय गेरेम जानाय दे सना दे एसे जानाय दे हामा जानाय नांगौ सब बुस्थुखौबो एफा गोथाव मालखौ जाया नोंसोरो बिफा लाजोबदो सानैजों जोंहा जानोसै लोगोफोर बिबै जाबायना आरो ओंख्रि गोबाबजों स्लुप स्लुप नाथुरा खोरदै बायदिथार गोमब्रियाबो खोरदै बायदि खोरदै बाथोन बायदि गोथाव जादों खोरदै बाथोन बायदिनो सेन मोदोमदों हरबावनो देसना जानांगौ जादावबासो मिथियोब्रा जानोसै लोगोफोर Usa matrás de dinero. दोनथ'नोसै लोगोफोर जाबाय जानोसै